खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो दानिया खोनासंलांदो गिबि खौराङाव दङ चिराङाव सासे गथ' थैदों मोब्लिबजों बोबथाबजानानै 13 बोसोर बैसोनि 8 थाखोनि फरायसा गोमसार नार्जारिया अबथिरा जिउ गोमायो बे दुखुनांथाव जाथाया बासुगाव पुलिस थानानि आस्राबारि गामियाव जायो जिउ गोमानाय सुबुङा चिरां जिल्लानि सामथाइबारि आदर्श फरायसालिनि थाखो 8नि फरायसा आरो आस्राबारि गामिनि थागिबि रमन नार्जारिनि फिसाज्ला गोमसार नार्जारि होनना मिथिनो मोननाय जादों जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला थसे औवा फिसाखौ बाननानै लानानै थांदोंमोन हौवासाया बे समावनो औवाया मोब्लिबनि थाराव नांनानै बोबथाबजानानै गोमसार नार्जारिया दुखुनांथावै जिउ गोमानो गोनां जायो गोमसार नार्जारिया फरायसालियाव आनजाद होखांनानै न'आव फैनानै ओंखाम जाखांनायनि दसे उनाव गेलेनो थांनाय समावनो मोब्लिबजों बोबथाबजाना दुखुनांथावै जिउ गोमायो होनना मिथिहोदों। नैथि खौराङाव दङ दरं आरो उदालगुरि जिल्लानि सिमा खलायगाव गुरुबान्दायाव गोबां बिबांनि गान्जा हमनो हायो दरं उफ्रा पुलिस बिबानगिरि तुरुन कुमार मेदिनि दैदेननायाव मंगलदै सदर पुलिसा हमनो हायो गान्जाखौ हमनो हानाय गान्जानि बिबाङा 25 किल'ग्राम जागोन होनना मिथिनो मोनो जाथायजों लोब्बा थानाय आब्बास आली मुंनि गान्जा फालांगिखौ पुलिसा खायो। थामथि खौराङाव दङ हरिसिंगानि गाग्रायाव सासे हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनायनि सन्देह उदालगुरि हरिसिंगा गाग्रायाव सासे 19 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ हराव जिनाहारि खालामना बुथारनायनि सन्देह खालामदों हरिसिंगा खान्थालगुरिनि इटा पाटानि मावसुमानि फिसाजोखौ जिनाहारि खालामनानै बुथारदों आब्दुल आसिक मुंनि सुबुङा इटा पाटानि बिगोमा मनिर हुसेननि मेनाजारमोन आब्दुल आसिकआ फारसेथिं हरिसिंगा पुलिसा हरनि समावनो खायो लांसुनिया आब्दुल आसिकखौ मिथिनो मोननाय बादिब्ला आब्दुल आसिकआ हाबा जाखानाय आरो सासे 1 बोसोर बैसोनि फिसाजोबो दं होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ 6 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामना बुथारनाय लांसुनिया रनजित बसुमतारीखौ पुलिसा गुलि गावदों ड्राग्स एडिक्टेड रनजित बसुमतारीया पुलिसनि गुलि नांजाना गोब्राब जोखोम जायो। बाथि खौराङाव दङ गसाइगावनि बर' बादायाव फिसारि आरो भेटेनारि लोगो नांनानै अमा हांसो आरो ना राननानै होदों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल बियाबनि बेन्दोङाव गोग्लैनाय बर' बादानि सुजित नार्जारि गोसोखां कमिउनिटि नब्लाङाव गासै 95था गावसुंथा आइजो हान्जाफोरनो भेटेनारि आरो फिसारि डिपार्टमेन्टआ मैया हांसो फिसा अमा फिसा लोगोसे ना राननायजों लोगोसेनो मोनसे गावसुंथा हान्जानो 5,000 राङै राननानै होयो मख'जाथावदि मैयानि बे गावसुंथा हान्जाफोरनो हांसो अमा आरो ना राननाय हाबाफारियावनो मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया बाहागो लादों। द'थि खौराङाव दङ इएम रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव 14 नं चिरां दुवार बियाबनि थाइखाजरा प्राइमारिनि मावख'आव सा 19 बिपिएफ दोलोनि मददगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। स्निथि खौराङाव दङ बिटिआर गोजोन गोरोबथानि सागानगिरिफोरजों गोरोबथा मावफुंनायखौ लानानै दिनै गोदान दिल्लीनि नर्थ ब्लकआव फुंनि 11 रिंगायाव भारत सरकारजों सावरायलायगोन बे सावरायनाय हाबाफारियाव एबसुनि गासै सा 10 दैदेनगिरि एक्स एनडिएफबि आरो इउबिपिअनि दैदेनगिरिफोरा बाहागो लागोनखौ फेसबुक पस्टनि गेजेरजों मिथिहोदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। 8थि खौराङाव दङ कक्लाबारि बियाबाव इउपिपिएल दोलोनि गिदिर खहा 22 नं कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय गुदलिगाव प्राइमारियाव इउपिपिएल दोलोनि मददगिरिफ्रा बिपिएफ हान्जायाव 70 सा सोद्रोमाफोरा हाबफैदों होननानै बारग' एमएलए थानेश्वर बसुमतारी बिथाङा मिथिहोदों। 9थि खौराङाव दङ 5 नं सराइबिल बियाबाव मैया कनस्टिट्युएन्सि लेभेलनि बड'लेण्ड सिएम काप खुंफुंदों लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव गोजौ मासियाव जायगा होनायजों लोगोसे आथिखालनि बादायलु मुगायाव मुलुगनि बिखायाव लाइमोनफोरखौ दावगाहोनो थाखाय आथिखाल सरकारनि बानजायनायाव खुंनाय बड'लेण्ड सिएम कापखौ मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल बियाबाबो कनस्टिट्युएन्सि लेभेलनि बड'लेण्ड सिएम कापखौ नास्राइबिलनि गेलेग्रा गेवलां फोथाराव खुंनाय जायो मैयानि बे जोलुर बादायलायनायखौ नास्राइबिल बिसिडिसि आरो बारलिमगुरि बिसिडिसिनि गेजेराव जोबथा बादायलायनायखौ नुनो मोननाय जायो मैयानि बे जोलुर बादायलायनाय हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लाफैयो 1 नं गसाइगाव बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी टिसिएलसिसि अशक बसुमतारी लोगो मासिगिरि रन्जन बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। 10थि खौराङाव दङ क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि हाबिल आलीखौ गाहाय नेहाथारि मासिनिफ्राय बोख्लायबाय। 11थि खौराङाव दङ 9 नं बनरगाव बिटिसि बियाबनि सिंनि गाज्रि थासारियाव थानाय गोनांथार लामाफोरखौ सेन्ट ग्रेभेल खोनानै होदों बनरगाव ब्लक
इउपिपिएल दोलोआ दैज्लां बोथोर फैनायजों अखानि बिबाङा बांनायजों गामि ओनसोलनि खायसे लामाफोरा हाब्रु आरो हाखर जानानै हान्थिनायनि थाखाय उसुबिदा जानानै थायो। बेबायदि थासारिजों भुगिनांनाय 9 नं बनरगाव बिटिसि बियाबनि बेन्दोंआव थानाय गुबुन गुबुन गामिफोरनि फिसा फिसा लामाफोरखौ सेन्ड ग्रेभेल खोनानै होनायनि थिरांथा लादों बनरगाव ब्लक इउपिपिएल दोलोआ। थांखि बायदियैनो मैया 9 नं बनरगाव ब्लकनि बेन्दोंआव थानाय बंसिगाव बिसिडिसिनि बेलटारि गामिनिफ्राय खामारपारा थांनाय लामाखौ गिबि खेबनि थाखाय सेन्ड ग्रेभेल खोनानै होयो बनरगाव ब्लक इउपिपिएल दोलोआ। 12थि खौराङाव दङ गावनो रां बाहायनानै दोंसे लामाजों लोगोसे गंसे हासुं कालभार बानायनानै होदों समाज सिबियारि सरनजित बसुमतारिया। रायजो राजाफोरनि जेंनाखौ नुनानै जिरायनानै थानो हायाखै जुमदुवार ओनसोलनि समाज सिबियारि एबा आथिखालनि जुमदुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि लेङाइ आफादगिरि सरनजित बसुमतारि बिथाङा गुबुन गुबुन समाव रायजो राजाफोरनि जेंनाखौ सुस्रांनानै होनो थाखाय बायदि रोखोमनि खामानिफोरखौ मावनानै होबोनाय बायदिनो बे खेबाव रायजो राजाफोरनि खावलायनाय बायदियै उपेन्द्रपुर आदिबासि गामियाव दोंसे लामा खोनानै होनायजों लोगोसे गंसे हासुं कालभार बानायनानै होयो सरनजित बसुमतारिया। रायजो राजाफोरा फोरमायनाय बादिब्ला बे दोंसे लामाया गोबाव बोसोरनिफ्रायनो गाज्रि जानानै दङमोन। बे लामाया गाज्रि जानायनि जाहोनाव उपेन्द्रपुर ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा हान्था मेला खालामनायाव जेंनायाव गोग्लैनो गोनां जादोंमोन। मैया सरनजित बसुमतारिया लामा आरो हासुं कालभारखौ गावनो रां गारनानै बानायनानै होनायखौ लानानै गोजोननाय फोरमायदों उपेन्द्रपुर गामिनि रायजो राजाफोरा आरो बिथांनि बेबादि जेब्लायबो रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय खामानि मावनायखौ नुनानै जुमदुवार ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा बिथांनि सायाव मोजां मोननाया बांबोदों। 13थि खौराङाव दङ भारतनि अख्रांमा दावबायारि शुभांशु शुक्लाजों लोगोसे 4 अख्रांमा दावबायारिफोरा अक्जियम 4नि जोहै अख्रां फारसे रावना होलांबाय। 4 अख्रांमा दावबायारिफोरा फारियै पेकजी वाटसन कामान्डार इउएसए, शुभांशु शुक्ला पाइलट इन्डिया, स्लाउस उचनांकि मिशन स्पेशलिस्ट पोलेन्ड आरो टिबर कापु मिशन स्पेशलिस्ट हांगारी। 14थि खौराङाव दङ आसुनि चिफ एडभाइजार डक्टर सामाजुल भट्टाचार्यनि आंगो बिमा बीना भट्टाचार्यआ थांनाय मैयानि सानाव 95 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। 15थि खौराङाव दङ बाक्सानि सुबनखाथायाव अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि ग्रेन्ड जयनिं हाबाफारि लादों। मसलपुर जिल्ला अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि दैदेननायाव सुबनखाथा मागो मेला नब्लाङाव ग्रेन्ड जयनिं हाबाफारि लादों। एपिपिनि आफादगिरि अनजालि दैमारिनि नुजाथिनायाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि सा 200नि बारा सोद्रोमाफोरा अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड दोलोआव हाबफैदों। बे हाबाफारियावनो बाहागो लाबावदों मिरु एपिपिनि गाहाय नेहाथारि प्रदीप कुमार ब्रह्म, अर्गेनाइजिं सेक्रेटारि आरसि बर', बर' वमेन जास्टिस फरामनि आफादगिरि रैमालि मोसाहारि बिथांमोना बाहागो लाफैयो। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बबे बियाबाव बिजाथि होथावो बेखौ नोजोर होनानै सावरायलायनानै बिजाथिखौ होगोन होनना फोरमायदों एपिपिनि आफादगिरि अनजालि दैमारिया। 16थि खौराङाव दङ मोनसे गिख्रंथाव भाइरेल भिडिअ'। उत्तर प्रदेशनि लखिमपुर खेरी जिल्लानि दरहरा तहसिलनि मोनसे इटा बाथायाव मासे लख्राजों सासे लाइमोननि जिउ खहा। मिथिनो मोननाय बादिब्ला इटा बाथायाव खामानि मावबाय थानाय सासे मावसुमाखौ मासे लख्राया गाग्लोबदोंमोन, नाथाय लाइमोना साहसजों गोख्रोङै जुजिदोंमोन। गुबुन खामानि मावग्राफोरा इटा आरो अन्थाइ खुबैनानै सेंग्रानि जिउखौ रैखा खालामनो नाजादोंमोन। लख्राया जाथाय जायगायाव सौहैनाय हाग्रा बिफाननि हान्जाखौबो गाग्लोबदोंमोन, जेराव 7 सुबुंफोरा जोखोम जादोंमोन।